Hello, Zizila girls and boys. Welcome back to my Swrang YouTube channel. So guys, दिनै आं नोंसिनि थाखाय माखासे फेसबुकआव भाइराल जानाय भिडिअसनि सायाव रस भिडिअ लानानै फैलायबाय आरो गिबियावनो मिथिनाय जायोदि जायनोखि दासिमबो भटार आइडि मोनाखै बिसोरो बे भिडिअखौ दानाय आरो जायफोरानो भटार आइडि मोनबाय बिसोरो बे भिडिअखौ खोमाफोरनियाव मस्थ इयारफन सोनानै जोबजासिम नायलांदो। होमबा गिबियावनो इसोरनि मुं लानानै भिडिअखौ जागायनोसै। ओम खेरि बाबानि कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। ओइ मादै मा बेयाव डान्स इन्डिया डान्सनि अडिसन सोलिगासिनो दं नामा? अडिसन सोलिदोंबा एड्रेसा हर, आंबो 9 जनसो आबैमोनखौ लाना थांनो अडिसन होनो। बोसोरखि बे मादैया ओरैबायदि मोसाबाय बेहायनोथ' क्लासिकेल डान्सनि मा बेहायनो खोरदै। बिगुरनि बेफोरबायदि हिन्जावफोरानो हौवाफोरखौ बेबायदि जि दाहोयो, दख'ना सुयो, ओंखाम ओंख्रि संहोयो, ओमफ्राय गावसोरा मस्त उन्दु थानानै जासिगोन। ओमफ्राय जेब्ला गोसो जायो अब्लाना मा नागिन डान्स, माबा रक डान्स, लावरालासिन डान्स होसिगोन। बेनोथ' आरो जेब्ला हौवाया ओंख्रियाव संख्रि खम होफ्लाङो एबा संख्रि नाङि होफ्लाङो होमबाथ' गैला, बिगुरनि ओरैबायदि मानजियो बिसोर हौवाफोरखौ। बेबो मेन इन्जिनखौ नायनायसो मानजियो। संख्रि खमै नों होदसाला आंनो बिदि जाबाय थायो नों सामफ्रामबो होदसाला बिगुर सुवादनि फिसा। साला लोंनो हायाबा मानो लोङो, जोंफोरनो हरना जों गेलानै गेलान द्रामै द्राम फोजोबजोबगोन। आरो मादै बेबायदि डान्स खालामनायखौ गारनोबा गार, नङाबा नोंखौ रेम'डि सुजाया ओरैबायदि जायगायाव दामगोन जिउआव नों डान्सनि सा रे गा मा गासिखौबो बावजोबगोन। मैं पानी पानी हो गई। ओ बोसोरी वाले मादै बेखौ नाय, बेखौसो बुङो असलि डान्स। बोसोरखि दासो साला रावबो गैयि न'आव हारसिङै मिया खालिफानि फिल्मखौ नायनो मोननाय बायदि मोनदों गोसोखौ। मजा आ गया, एक बार और देखना तो बनता है। जारौ नोंनि सैयाया नोंखौ नुनानै फानि फानि जादोंना जायाखै आं बेखौथ' बुंनो हाया, नाथाय आं बेखौ 100% बुंनो हायो नोंनि बेबायदि डान्सखौ नुनानै सिंगोल सेंग्राफोरनि मायाबा गसंखांजोब्बाय। नाथाय डान्स स्टेपआसो एसे रं जाबायना जारौ, गोरनि डान्स स्टेपखौ नोङो फानि फानि डान्स स्टेपआव सोनानै होबाय। दानिया हाइ गारमि डान्स स्टेपआ दैयाव नांनानै हाइ थान्दासो जासिगोन ना। जुदि गर्मी डान्स स्टेपआव बे स्टेपखौ बानायनाय मोनबा ओहो मजा ही आ जाता। आरो बे खोथिया फुनो लानाया गासिबो फुनानै थांजोबबा थांजोबनो, नङाबा नोङो न'आव थांनानै फानि फानिजोंनो ओंखामखौ सोमनानै जाहैनांगोन। फुनानै थांजोबाबा नोमाया नोंनो ओंख्रि संनानै दोनखानाय नङाबो, मिथिबाय? ओ बहन की ब्लाउज ये तो पक्का मंगेलानि नांदेरखानाय। बे बिगुरनि माबा एकदम नरा फाटे बायदि खोमारिया हिलारे हिलारे मोसानायावनो फिसाखौसो फुथारनानै लासिगौमोन। मेंगेला आदायाबोथ' बिदिनो बेदर अरनायावनो फिसालाखौ सौखिनानै फुथारदोंमोन। बेहायनोथ' गोसोआव गैना गैला नोंसोरलाय? गैलाबा नायलाय। आइडियाथ' बया नङाथ', जों जाम्बा जाम्बानि खोथाखौलाय बहा मानिनोब्रा। आइ फिसा मायाव नांखो आयै लावबाय नामालै। बेफोरलाय मा र' थैयाखै र', डाक्टारनाव लांनांगोन। फोजोबखानोसैलां।
मा खोनाबाय थाखोब्रा आया मा खालामखो मा दोनबाय थानब्रा बिखौलाय खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया आरो ओइ आब' गथ' साब्रैनि बिमा जानानै दासो बबेनि आइटेम गाल जानो नागिरदों नोंलाय जानजिखौ गिदा गिदि सानजा सोना साखोला सोमाव सोमाव बोसोरखे साला थाब थाब हाबा जासिगोन ओमफ्राय गथ' सानै साथाम जानायनि बिमा जानायनि उनावसो माबा सिंनिफ्राय नरा फाथैया बारनबोसिगोन बिसिना बिगुरनि बिनिखायनो बिगुरफोर थाब थाब हाबा जानाङा लाइफखौ फुल इन्जय बानाय मिथिबाय सुवादफोर आरो बारा देमलाय सिलाय डान्सखौ खालामनाङा नों आब' सोरबा बोरैबा बांगाल बोराया नुसननांगौबा गदायलांजागोनबो नोङो So guys, होमबा दिनैनि थाखाय एसेनोसै लोगो मोनफिनगोन थाबैनो मोनसे गोदान भिडिअ जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक बानाय आरो लोगोफोरनो शेयार बानाय आरो कमेन्ट खालामनो दाबाव लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब बानायबा चेनेलखौ साबस्क्राइब बानाय आरो खाथियाव थानाय घन्टानि सावगारियाव बुनानै ऑल नोटिफिकेशनआव सेट खालामनानै ला ताकि मैं जब भी अपलोड के लिए नई वीडियो लेके आए तो सबसे पहले आप लोग देख सके बाय बाय सी यू वेरी सून थैंक्स फॉर वाचिंग